त्रिपुरा हास्तिनो बाबिक थांबखाक्तिनो किदिंजाक बांलादेश हाइनिबाय जराथुगिनो रायदासेते फातार हानि बरकत फायोनो फायो आबुनि लोगो लोगि त्रिपुरा हास्तिनि सिदिक रान खबै गबुनि मानि रगबो लाइटेसाकेनो याक्तुनो क्लाइतंगो सामुं सित्रा तांनाय रक भारत बांलादेश आरि इंटरनेशनल आरि फियाबा इंटरनेशनल आरि हिनपनो ताबुकबो जायके आरि बजाग्या आरि बिरगनाय बिन्दिया रक काहामके मुरुग्या अबो हायिनो उराम उराम कक्सिल जामुंबो कासावै दंगो आबुनो तुइनो बुबाग्रा बांला हावो थांगे किफ्ले फाइ बिनि सोशल मीडिया पोस्ट खालायका बांला हावो त्रिपुरानि गोबांमा मुसुक ईदनि सिगां क्लांजगै दंगो आं पुजु दंगो अबरनो दाक्ति दाक्ति कासना बागै तिनाय मुथांग क्राक याफ्रि नाहारानो।